टप 7 पॉइंट्सखौ अरायबो गोसो गोरबोजों हमथाना लाखिनांगौ आरो बे टप 7 पॉइंट्सखौ गोसोआव लाखियाब्ला जोंखौ मानसिफोरा गाज्रि बुंगोन एबा गाज्रि मेगनजों नायगोन फैदो बिदिब्ला बे टप 7 पॉइंट्सखौ फारि फारियै नायलांदोनि नम्बर 1 जेब्ला सोरनावबाफोर थाङोब्ला मेगनखौ हमथानानै लाखिनांगौ नम्बर 2 जेब्ला ओंखाम जायो अब्ला खुगा आरो उदैखौ हमथानानै लाखिनो नाजानांगौ नम्बर 3 जेब्ला आरज खालामो अब्ला गोसो आरो मेलेमखौ हमथानानै लाखिथारनांगौ नम्बर 4 जेब्ला लाइफआव गासिबो थिग आरो मोजाङै जादोंब्ला अब्ला देखायनायखौ हमथानो नाजानांगौ नम्बर 5 जेब्ला गुबुननि खामायनाय रां रुफाखौ नुयोब्ला नोंथांनि लब जानाय आरो मेगन सानाय बे बादिखौ गोसोआव हमथानो नाजाथारनांगौ नम्बर 6 जेब्ला गुबुन एबा लोगोफोरजों थाङोब्ला गावनि सालाय बिजौ एबा खुगाखौ हमथाना लाखिनो नाजानांगौ नम्बर 7 जेब्ला जिउआव गासैबो एबा एसेबो मोजां जाथाराखैब्ला अब्ला गावनि नेगेटिभ साननायखौ हमथानो नाजाथारनांगौ जेब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार बेफोरखौ हमथानो नाङा बेखौ जेसेबांनो हायो एसेबांनो खालामथारनांगौ